खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडिय'आव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय धेमाजि जिल्लायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि रोंग'सा सायख' आनजाद गसाइगावनि टिपकायाव दुखुनांथाव जाब्रबथाय चिरां जिल्लायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु रोंग'सा सायख' आनजाद दानिया फैदो आबुं रादाबाव खुलुमबाय आं रैरुप नार्जारी मैया 29 सेप्तेम्बर रबिबार खालि आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि रोंग'सा सायख' आनजाद खुंफुंनाय जायो गुबुन गुबुन जिल्लायाव खुंफुंनाय बायदियै धेमाजि जिल्लायावबो खुंफुंनाय जायो सुलुंनिफ्राय मिन्थिनाय बायदिब्ला धेमाजि जिल्लायाव फ्राय 500 फरायसाफोरा आनजादाव जिरायनाय जादों धेमाजि जिल्लानि बेन्दोंआव थानाय सिमेन्ट सापरि सानजारि नोगोरावबो फ्राय 250 फरायसाफोरा आनजादाव जिरायनाय जादों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंजानाय बे आनजादनि गेजेरजोंबो बर' फरायसाफोरा गुबुन गुबुन बादायारि आनजादाव जिरायनानै उथ्रिसार जानायजों लोगोसे गावनि इयुन जिउखौ दानायाव हेफाजाब होबोदों होननानै फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा मोनथिहोदों दानिया फैदो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनिफ्राय मोनथिनानै लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि जा मावथांखि मिशन क्वालिटी एडुकेशन बेखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइनिफ्राय सोलोंथाइनि सायाव गोबां खामानि मावबोदों दा बेनिनो मोनसे पार्ट हिसाबै 2014 निफ्राय सेन्ट्रेल टेलेन्ट सार्चखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जों खुंबोबाय थादों दिनैसिम सेन्ट्रेल टेलेन्ट सार्चनि जा आनजाद बे 6थि खेब आनजाद जाबाय दा जों बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों उन समावबो खुंलांबाय थागोनखौ जोङो आसा खालामदों जिहेतु जोंनि दानि जा थासारि बे थासारि बा दानि जा कम्पिटिटिभ मोनसे जुग बे जुगजों सौसिलांनो थाखाय जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ सांग्रां खालामनो थाखाय जों बे टेलेन्ट सार्चखौ बोसोरफ्रोमबो खुंनाय जायो बे हाबाफारियाव धेमाजि जिल्लानि सिङाव जोंहा गोबां दख'रा दङ 6टा दख'रा बे गासिबो दख'रायाव बे सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च जा आनजाद बेखौ दिनै जेरावबो जों खुंनाय जादों दा सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव जोंहा जेसेबां फरायसालि दं बेफोरनिफ्राय फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ जोङो क्लास 9 आरो क्लास 10 नि फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ जों लाबोनानै दिनै बे आनजादाव जों जिरायहोदों जोंनि दख'रानि सिङाव गंब्रै फरायसालि दं फारियै सिबि बर' फरायसालि आलारि गार्लस हाई स्कुल लोगोसे इउएन एकाडेमि सिमेन्ट सापरि आरो एसबि बर' गोजौ फरायसालि दा बे गंब्रै फरायसालिनि फरायसा फरायसुलि बिथांमोना दिनै बे आनजादखौ होगासिनो दं गासै गंब्रै फरायसालिनिफ्राय क्लास 9 आरो 10 खौ ज' खालामब्ला 250 जन जागोन संख्याया दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय जा सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च बे आनजादजों जों सानो जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ जोङो खोब बिथांमोननि मोनसे माइन्डसेटखौ जों कम्पिटिटिभ माइन्डसेट बानायनो हायो जि कम्पिटिटिभ माइन्डसेटखौ जों दानिफ्रायनो बे समनिफ्रायनो जागायलांबाथाय उननि समफोराव जाय जा कम्पिटिटिभ एग्जाम्स बेफोरनि सायाव गोबां सांग्रांथि बिथांमोना जालांगोन दानिफ्रायनो जों बेखौ नोजोर होनानै खोब रेपिड मोनसे चेन्ज फैयाखैबाबो लासै लासैनो फैगासिनो दं जों सानो जों मोनदांदों दा बे एग्जामनि थ्रुयैनो जोंनि किसुमान जेनेरेशना दानि जेनेरेशना फैबाय थानाय जिथु कम्पिटिटिभ जुग बेयाव बयजोंबो मोनसे कम्पिटिशनाव भाग लानो हागोनखौ जों नुहुरो थांनाय 22 सेप्तेम्बर खालि गसाइगावनि टिपकायाव दुखुनांथाव जाब्रबथाय जादों गाहाय बे जाथाया गंसे बर' नखराव साथाम साखनद्रा हाबना गाग्लोबनाय जादों दानिया फै जाथायखौ नायदिनि लामायावहाय ना लामायाव जिरायनानै खुंखुबारियाव थादोंमोन खुंखुबारियाव थानानै आंखौ माबायनासो नायनो
नायखोमागासिनो दं ना मादोंमोन आंबो बिसोरखौ खेल लायाखैना खेल लायैयावहाय आङो गस्ला गानबाय थाबाय गस्ला गाननायाव आंखौ गस्ला गानखांनाय लोगो लोगो आखाइजों आव होननानै फुद्रानो नागिरबाय ओमफ्राय ज' खारदां अरसिख्रावनानै आइखियायो होनबा गावस्राबो ओरै खारजोब्बाय थाइखौबारिनिफ्राय सिखारनानै खारजोब्बाय आखाइयाबो जि गोलाव गोलाव ओरै गस्लाया माबाजोबना गासिबो सोर साबसेमोन मानसिफ्रा साथाममोन ना ओमफ्राय मानसिफ्रा बर' नङामोन ना बिसोरो बर'ना हारसा आं सिनायला बर' बायदि नुदों ना हारसा बायदि नुदों नों बिसोरखौ हारसाबो मिथिया सिनाया नै ओरैहाय मोखां आरि ए खाजोबनाय मोखाङा ओरै खादों ओरैहाय ए हेलमेट हमनाय बायदि नों हारसिङैमोन ना नोंजों लोगो दंमोन सोरबा रावबो गैया नों हारसिङैमोन नोंखौ आखाइ हमदोंमोन नामा बिसोरो हमनो नागिराखै बुदलादोंमोन मोखाङावहाय बुदलादों बुदला नागिरदोंमोन मोनासवाखै ओमफ्राय नोंखौ माबा सारदों नामा बिसोरो आङो दै सारफावनाय बायदि मोनदों दै सारफावनाय बायदि मोनदों ना ओमफ्राय नों बिसि गोजान खारलांनानै नों बेहुस जाहैदों नामा आङो खारै खारै खारनानै दुब्लिजों खारबाय नालाय ओमफ्राय न'खरसेयाव मानसिफोर दंजोबो ना बाहाय आङो ओमफ्राय नै दखान मोनहैहां जाबा लासै लासैनो गिलिर गिलिर मोनबाय थाबाय गिलिर गिलिर मोननानै माबाबाय लासै लासैनो निसा नांनाय बायदि मोनबाय आङो गोखै थिखिनो हाला खर'खौ थिखिनो हाला नालाय नै बारायानो बाराय नालाय ओमफ्राय नों बिसोर होसोनायनि उनाव नों बिसि गोबावनि उनाव मानसि लोगो मोना लामायाव लोगो मोनहैबाय लामायाव लोगो मोनबाय ना न'खरसेयाव लोगो मोनहैबाय होमबा बे समाव बिसोर खारलांखाबायमोन ना खारलांखाबाय ओमफ्राय नोंखौ बहाय लाबोबाय गसाइगाव सिभिल हस्पिटालाव लाबोबाय ना गसाइगाव सिभिल हस्पिटालाव लाबोनाय जाबाय नोंखौ बिनि उनाव ना जाबाय दे रादाबखौ दैथायहरदों गसाइगावनिफ्राय जयचरण नार्जारिया मैया 29 सेप्तेम्बर खालारखालि चिरां जिल्लानि बिजनीनि थुरिबारि इउनिट आबसुनि दैदेननायाव उलुबारि हाई स्कुलाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंजानाय मिरु रोंगौसा सायख' आनजादखौ खुंफुंलांनाय जाबाय। रादाबखौ हरदों चिरां जिल्लानिफ्राय अनसाय नार्जारि। एसेयावनो दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।